मा फोरमायगोन दिनै नोंथाङा जयनिं हाबाफारि लादों साबेसे जयनिं माने दिनैहाय गोबाव सम जानायखाय गावसोर खावलायनाय बादि आं दिनै नुजाफैदों जिहेतु बिसोर सिगाङावनो आंजों जइन जाखाजोबनाय दा दिनैहाय बिसोर मिटिं खेबसे खालामबा मोजां जायो होननानै दिनैहाय बेयाव बानायफैनाय जादों दा बेनि गेजेरजों दिनैहाय बेयाव माखासे थाबथालांनाय दंबावोमोन थाबथालांनाय गासिबाव 80 न'खर दं बे 80 न'खरनि गेजेराव 25 न'खर थाबथालांदोंमोन दा दिनै 25 न'खराबो आंजों बाव बिजेपिआव जइन जाफैबाय आरोखि बिसोर जाहैबाय मागुरमारि प्राइमारि सिङाव थानाय सरकार बस्ति आरो दासपारा आरो नेपालि बस्ति ज' मिलिनानै सिगाङावनो गोबां बिजेपि दंखायो आरो हाबखाजोबखानाय आंबो बिराद गोबाव जाबाय बेनो फार्स्ट दिनै मिटिं खालामफैनाया बाव रायजोफ्रा खावलायनाय बादि बे असिलाखौ लानानै दिनै माखासे जेनाखि जइन जानो गोनां दंबावोमोन बे 25 न'खरा दिनै जाबावबाय आरोखि बेनो बे ओनसोलनिफ्राय नोंथाङा रायजोफोरनि सापर्टखौ मोनगोन होननानै बेसेबां आसा 100% खुनु बाव सुबिदा गैया दस्रा पार्टिया हाजारखि मिटिं खालामथों जेबो लाब गैया आं दिनै सैथो खोथाखौसो नंखायखौ बुङा आं मानसिफ्रा ओंखारगोन न' दाउट भटआ बे बिबारावनो गोलैगोन मानो हाबा जानाया बेथ' राजनिति हिसाबै बय हाबगोन बुजायगोन फैगोन हाब्लाबो जेबो खामानि जानाय नङा आजिखालिनि रायजो राजाफ्राथ' बुजिजोबखाबाय जायखि पार्टियानो मिटिं खालामा मानो ओंखारो नङा होमबा खिन्थु आंहा बाव साफ्रोमबो गिदिर गिदिर नेताफोर दंखाजोबो ओंखायनो आंहा सिन्था खालामनांगौ गैया आरो बिथांमोना आंखौ गावसोरनो लिंहरदों आं फैयाखैबो आरो बे जायगायाव आं गोबां खामानि मावना होदों सिगाङावबो लामा कारेन्ट बिथांमोना बेनिफ्रायनो आंखौ गारनो हाया नोंथांनि जिथु सिगांनि मावलांनाय गोजोननाय दं होननानै सानना मोनथा रायजोआथ' दङ खिन्थु माहा हाजोबनो गोजोननो आंबोथ' खेबसेल'सो EM जादों आरो आंना डिपार्टमेन्टआ इरिगेसनसोमोन जोंनाथ' प्रब्लेमा बांसिन लामा सामायासो जायो जुदि नोंथाङा नेक्स्ट बिटिसि इलेक्सनाव जुदि EM देरहायो मा मावगोन बे रायजो इसोरा अननानै जुदि हाइकमान्डआ जुदि होयोब्ला आं गासिबो रायजोनि थाखाय मावजोबना होगोन खामानिखौ जा हायो गासिबो 100%थ' हाया जेसेबां हायो आं रायजोनि थाखाय खामानि मावगोन जिहेथु आंनि थाखाय आंनि जेबो नङा आं रायजोनि थाखायसो ओंखारदों